가자 다니 가자. 저런 거래. 뭐래? 나가자. 그자던 마른 그자. 그자. 내려가. 그자. 네. 가만히 그냥 일단 내 맞다 그래 피터 디죠 일단 내 안에 피터 들래 빠빠빠빠빠 tanah nó hay guru rồi এই কোনার মধ্যে টানে আছে এই যা মনি সোলা না ấy cái gì mà đó ấy khi jam bola nih ya rồi sau tiếng rằng gì à betul betul oh bisa kan kita di tuna hayan tanur na ya gitar man kita orang nih kita hayan nggak mau ke mana tuh itu yang berubah apa wah berbeda masih video oh gede ya Hi guys, please like, share and subscribe my channel. That is my bamboo curry. Just please like, share and subscribe my channel. This girl is very fast. Why? Let's go. That's cool. That's cool. Let's go. That's cool. Just please like, share and subscribe my channel kjCreations for that very beautiful this. Hello. Please like, share and subscribe my channel. Gajah dananai besi mezang and 100 years home. That's called 100 years homes. This is
beautiful. Yes, Bhagavan. Yes, it is a goat. That is a beautiful Sundays. So please like, share, and subscribe my channel. So this is Bhagavan. That is your home. Okay. So that goat is. Hello, hello, hello. Yes. So please subscribe my channel. Hello, how are you? What are the news channels? Hello, please help me my channel. आप कहाँ से ब्रदर? आप कहाँ से ब्रदर? Please. That is a duck. My home ducks. That is trees. Banana. This is. Uh, please support my channel. Hello. Please like, share, and subscribe my channel. आप कहाँ से है? महाराष्ट्र ट्वीट न्यूज़ चैनल. आप कहाँ से है ब्रदर? It's cool up the beauties and that's crazy and the horse. My it is cool. What gaja? That is an tree and cuttings here. And the cuttings here. Chronically to its a chotai. On the cutting cutter is this. Why? Yeah, beautiful large cuttings. Yeah.
The touch a pretty small. That is called beautiful and cutting still. बहुत अच्छा होता है इस खाने के लिए तो ये बडोलैंड का खाने बना है इसको ओंडला खारी का नाम बोडो ट्रेडिशनल Please support my channel. kjCreation channel, please support. Tree that's futile, that's carry. Please like, share, and subscribe my channel. Ow.
cool. Apa itu? Bona gitu? Bona gitu? Dia bawa lah. Dia nanggung ni. Oh, saya mau mana je? Bawa nanggung ni. Ah.
Hello, please, Ragini, please, Ragini. Hello, Ragini, please subscribe my channel, like, share, and subscribe. Myself, Ragini, please. How are you?
please. Hello, Ragni, please like share. Try to sleep में जाता है घर में. Please. Thôi, sợ là cười lòng cho vậy. Ai ơi. Okay na. Ay, sige daw. Bro, go to Sapphire. And again. Hey, it's Chen. Why? Please like, share, and subscribe my channel. That is my very beautiful bamboo bagan. Wani bagan. Just Aberdom, please. Hello, hi. Budole naise. Makobor. Waga da dande. Onanai support kalam. Maberdom. Yamza ise. Budole naise. Bagan naik video dari bagan, wabagan. Onanai like kalam. Makobor maberdom. Yamza ise.
मा खबर बिहामजो बड'लेण्ड आइजो hello please support my channel खबरफोरा बोरै अननानै आंनि kjCreation खौ नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अरायबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय आं दामाने दायो औवा बागान नायफैदो न'निनो गासिबो बेफोरो दिनै बहुत जातनि औवा दं बे जाबाय औवा खांख्ला बे औवा खांख्ला सिखौ औवा खांख्ला होनो बेखौ खांख्ला 타इगर फिसा जाबाय दे जानांगोन बेखौ 타इगर गोथाव जाखांबाय 타इगरा दाथिखौ 타इगर बिराद गोथाव जागोन बे 타इगरा जानांगोन बेखौ गोरलैबाबो hello please अननानै like share and subscribe my channel go hello please that's called very beautiful tasty tiger and like share and subscribe my channel wrong guy जाबायला टाइगर गोखाथार अ ओइ बे बया गाहाम लांबाय बारसिन मालायजोबबाय फुंरानिखौ अमा गाजाखौ जाखाबाय गैयालै गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों
गोसोम अखोराङाव खोदैया मोजां नङा इसलाय जानांगोन थाइसे खोदैखौ खोदैया मोजां मोजां दंलै बिराद साफा साफा खोदै खोदै जानांगोन खोदैखौ टेस्टि That's a danger llama. Danger. What खाने के लिए तो अच्छा होता है टेस्टी है ये क्या है यार एन्जर दं ना मा दं बेवहाय खांख्रा मोनजोब्बायलै दंमोननियाव थाइसे मोनजोब्बाय जों बांल' Sandung kesani kabar nyawake ada yang garuk ini nah thấy oh yeah nice village boy let's go le village boy and their village boy hey bao qua dầu thì mà bụi khai không chăng mà khăn nữa gì bây giờ toàn liền đi phục thoát nhỉ không là như vậy ra không là như vậy Usai mata apa mereka datang kita nasi kasih mani. enggak Mata apa tu? Lihat buku kosa kan itu. Buku apa ini nak kau tu? Itu bangku buku kosa untuk kita saksikan kan. Kau tahu mana bangku berapa itu ini? Asal sumberang itu beri. Mata kita ni. की है यार এটা যে গোপী ফাটাই ইয়ে আড়াই সেট মাডং লিয়া মাডং Please support my channel. Please like, share, and subscribe my channel.
Hi, hi, hello, hello. Yo na at sam so no yo bat sim so. Okay. Ipon na mata. Go. Kayo tal baka. Yo mo ganat sim. Yo mo ganat sim. Mungkin. Ayo electric siguro. Mày, ở khang lúc lấy với thầy chế. Body tasty, please like, share, and subscribe my channel, please. Đó là gì? Khang lót kia. Mưa nữa, khá ba. Body à. Good thing rằng phát này chứ. Ko mo na kasi lai sa. Nào họ. Sekolah lagi apa. Ini gorom. Please like, share, and subscribe my channel, please. Nanti. kjCreation channel boy ko kung nabawon tabay. Mình này mới cái lên mà thứ.
खुलुमबाय kjCreation चेनेलनिफ्राय बयखौबो अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आंनि लाइभखौ जाय नायदो अननानै प्लिज नोंथांमोननि मददजोंसो जोंबो दावगानो हायो जेरावबो अननानै प्लिज सोर फैदों अननानै कमेन्ट्स खालाम बड'लेण्ड आइजो बिथाङा थांबाय नामा अननानै कमेन्ट्स खालाम आरो रागिनि बिथाङाबो दं नामा अननानै कमेन्ट्स खालाम आरो महाराष्ट्र टुइट निउज चेनेल बिथाङाबो दं नामा अननानै कमेन्ट्स खालाम माबोरै दं हाउ आर यू महाराष्ट्र टुइट चैनल आपके लाइफ आने के लिए बहुत अच्छा होता है वेलकम महाराष्ट्र टुइट न्यूज चैनल वेलकम माय चैनल के आने के लिए वेरी अच्छा होता है आज का दिन बहुत गर्मी है बडोलेंड का मान भाइले बिराद गरम दिनै बिराद गरमलै अननानै आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय गुरै बरायग्रोना लाग्रायानो जाबाय kjCreation चेनेलनिफ्राय जाय आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम अननानै दिनै बिराद गरमलै बापावे आसाम का बहुत गर्मी है आज का हेलौ अननानै आंनि चेनेलाव फैनो थाखाय गुरै खावलायनानै बरायग्रोना लाग्रायानो जाबाय अननानै कमेन्ट्स खालाम बिराद गरमलै बापाव हेलौ जाय फैदो कमेन्ट्स खालाम अननानै मा होनदोंलै लेडिया दुगैनांसिगोनलै दुगैनासो फोथार थांनांसिगोन नामा जानाय नंला हेलौ अननानै प्लिज हेलौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब माय चेनेल आंनि kjCreationआव फैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय नोंथांमोननि मददजोंनो जोंबो दावगानो हानाय बायदि अरायबो लाइभआव फैबाय थानाय जायो सापर्टआनो मोनसे गुबै नियम मदद होलायबासो हेल्प टु हेल्प होननायासो मानसिनि धोरोम जों समाज आरो बे हारियाव माने मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया होननाय बायदि बेनि थाखायनो मदद होलायनायानो सुबुंनि मोनसे खौसेथि इसोरखौ जों बयबो खुलुमो इसोरानो जोंनि थाखाय देरसिन जों इसोरानो जोंखौ उजिदों इसोरानो जोंखौ लांफिनो
बेनि थाखायनो बयबो मदद होलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ दुनियाव नों आं गेदेर उन्दै साननानै जेबो लाब गैया मुलाम्फा गैया जिमान थाखा फैसा बिल्डिं न' गेदेर गेदेर खाबाबो खुनु लाब गैया खानांगौ हेल्प होनांगौ मदद होलायनांगौ बेसो मानसिनि धोरोम नामा मा बुङो नों हेलौ प्लिज आंनि चेनेलाव kjCreationआव फैनायनि थाखाय गुरै खावलायना लाग्रोनाय जाबाय जाय मानसिया लाजियो लाजिनानै जेबो मुलाम्फा जाया लाजिनानै जेबो दावगानो हाया लाजिनांगौ खायसे खायसे खामानि गाज्रि खामानि मावनो थाखाय लाजिनांगौ गाज्रि हाबा मावनो थाखाय लाजिनांगौ मोजां खामानि मावनो थांनायाव माब्लाबा लाजिनो नाङा बे जाबाय मानसिनि धोरोम मानसि हारियाव मिडियायाव नुजानाया जोंनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट मिडियायाव ओंखारनांगौ मोजां मोजां बाथ्रा बुंनांगौ मोजां मोजां स्पिच बुंनांगौ मोजां मोजां एडभाइस होनांगौ एवारनेस प्रग्राम खालामनांगौ लाजिना बयबो खामानि मावनांगौ जानांगौ लोंनांगौ हेल्प होनांगौ गथ' गथायफोरखौ मोजां फोरोंनांगौ गथ' गथ'खौ मोजां आर'नाइ बरायजानाय खालामनांगौ बिसोर मानसिनि धोरोम गाज्रि हाबा मावनानै जों माब्लाबाबो निजेखौ नाम गाज्रि हाबा मावनाय माने मुलुगा थारमाने जेबो गैया आरो खोमसि होनांगोन गाज्रि हाबा मावनाय थाङोबा मोजां हाबा मावनानै थाङोबा जोङो मुलुगा सोरां जों सोलोंथाइया जोंनो सोरां होयो सोलोंनांगौ फरायनांगौ गेदेर गेदेर फरायनांगौ गेदेर गोलाव जानो नाजानांगौ बयबो नाम लानांगौ नामासो मानसिनि नामजोंसो मानसिया आरजिनो हायो इनकाम खालामनो हायो मोजां फरायनांगौ नाम लाखिनांगौ बेनो आरो दुनियाव नों आं उन्दै गेदेर ना गेदेरनावबो जोङो बोसोन लानांगोन खायसे खामानिखौ रोङियावबो जोङो बोसोन लानांगोन बिनि थाखायनो मानसिया बयबो खौसे आरो अनलायना थानो रोंनांगोन नङा होमबा दुनियाव मा दं एख' गैया दुनियाव नों आं अनलायना थानो रोंबासो दुनिया दं नों आं अनलायना थानो रोङाबा दुनिया एख' गैया बे नोंगोन नाय बे थार बाथ्रा माने बिनि थाखायनो जोङो समाजाव माने दावगालांनो नाजानांगौ बयबो जों जेरै गस्ला गानाखै जेरै जों बिराद खस्थ'नि गेजेरजों हार्डवार्क खालामगासिनो दं दुनियाव जोङो मावगासिनो दं बबे गाज्रि बबे जों नुगासिनो दं बेनि थाखायनो मानसिया अननाय थायोब्लासो जों अननाय मोनो अननाय गैयाब्ला जों अननाय मोना नङा होमबा बेखायनो मानसिया बयबो बुंखानाय जायो आरो माने जों मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया बेनि थाखायनो जिउ थासान्दियावनो मानसिया मोजां खामानि मावनानै मुलुगाव मिथिजानाय खालामनो नांगौ मिथिबाय जिउ थानायावनो मानसिनि जिउ बे जिउ थरसे जिउखौ लानानै थरसे जिबनखौ लानानै जोङो दुनियाव खामानि मावनो रोङाबा बियो जेबो मुलाम्फा गैया माने बे मानसि जोनोम जायाबो साबसिन नैबायदि खोथा थायो आरो थारमाने बेनि थाखायनो मानसिया एसे गुबुनखौ मदद होलानो गुबुनखौ खामानि रोंनाय बायदि फोरोंलांनो नाजानांगौ गैया थारमाने मा दं जेरै होनब्ला थैना थांबाय सारादु जाब्बाय बिदिजोंथ' जायाना सारादु खुंनायावबो जेरै सासे मुंदांखा सुबुं जानो हायोबा सारादु खुंनायावबो गोबां मोनसे मानसि फैगोन आरो माने मानसि फेमास मानसि जायोब्ला थारमाने सारादु खुंनो मानसिया बोरैबायदि फैखागोन नों फेमास मानसि जानो हायाबाथ' नोङो ओरैनो जाम्बा जुम्बा नों एख' माबा माबि गैयाबाथ' नों एख'आनो गैया माने एसे जाम्बाबाबो मानसि गोदोनियाथ' साफा सानै फरायाखैमोन ना होमबा गोदोनिया साफा सानै फरायाखैमोन फरायाबाबो बिसोरनि साननाय हनायफोरा गुवार गोसोनिमोन आरो बिदिनो आरो बेनि थाखायनो मा बुंनो दुनिया बिदिनो जों बयबो गोब्राब खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोङो फिथाइखौ मोननो हायो बेखायनो बे गोब्राब होननाय खस्थ'आनो जोंनि थाखाय मोनसे नाजानांगोन बयबो बहा नङाबा बोरै जानो दिनै इन्टारभिउ जायो माने खस्थ' खालामा बोरै साख्रि मोननो होननाय बायदि खोथा दं आरो दा बांद्राय गोबाव थाला आंबो लाइफआव एसे दिनै 1 घन्टाबो जासिगोन 1 आवार्स जासिगोन लाइफआव फैनाया बिदिनो फैबाय थागोन सानफ्रोमबो जिउ थासान्दिसिम लाइफआव फैबाय थासिगोन
दा बेखायनो अननानै नोंथांमोना जिखिनि हायो आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामना बावनानै आंनाव नै दा साथाम फैदों अननानै लाइक शेयार साबसक्राइब खालाम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अरायबो खुलुमनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय थायो इसोर भगबान जों इसोरासो जोंखौ अननाय होयो इसोर नङाबा दुनियाव जेबो गैया जोङो डाक्टरबाबो इसोरखौ खुलुमखायो डाक्टर नङाबाबो न'आव थानाय मानसिफ्राबो खुलुमो इसोर नङाबा इसोरानो जोंखौ उजिगोन इसोरानो जोंखौ लांफिनगोन बिनि थाखायनो मा बुंनो बोथोराबो बिराद गरम जेरै फोथाराव खोथिया फोदो दै गैया अखा गैया मा खालामनो माने गरिब संसार होनोब्ला बेनो बयखौबो मिथिनांगोन बिदिनो धोनिफोराबो अननो रोंनांगोन गरिबफोरखौ होमबासो समान संसार जागोन थाखा फैसा रां रुफाखौ लानानैबाबो खायसे समाव बाहायनो रोङाबा जेबो मिनिं गैया डनेसनफोराव फांसन खुंनायफोरावबो फैसा थाखा हरनांगोन गेदेर गेदेर प्रग्राम खुंनायफोरावबो बिदिनो गामिफोराव बैसागु प्रग्राम खुंनानै गथ'फोरखौ बरायनो हानाय जानांगोन मोजां एडभाइस मानसि होग्रा लाबोनांगोन बिदि जानांगोन जोंनाव दामाने बुंनो गोबां बाथ्रा दं नाथाय जों बुंजोबनो हाया बिदिनो जिउ थासान्दि बुंनांसिगोन आरो एसे एनैबाबो दिनै जोङो दासो मिडियायाव फैनानै दिनैसिम बांद्राय गोबाव जायाखै दिनैसो फार्स्ट टाइम माने एसे एसे सोलोंनो नाजागासिनो जोंबो बेनिखायनो खुलुमनाय जायो बयबो अननानै दोंसे मेथाइ खननो होननानै आखायाव लाबाय आं एबार बोथोरा गरम हिसाबै आब' सुलुनि खन्थाइ आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुं रायसंनि आंनि बे दोंसे मेथाइ दानि सल'खौ गोसोआव दंमोन ओंखामबो उखैबाय दंलै फोथाराव थांनो लागा जादों दा अननानै लाइक शेयार साबसक्राइब खालामदाबावदे माने बहुद दुखु थायो जोंहाबो ओरैनो खस्थ'नि गेजेरजों नाजाबासो जोंबो दा मिडियायाव फैनायसो खस्थ' खालामबाय दङ मोनब्रै चेनेल फार्स्ट चेनेल खुलिदोंमोन आं चेनेल दिनैसिम मोनसे मनिटाइज जायाखै दा फार्स्टआव दं ब्रिभस बि प्रेजेन्ट चेनेल दंमोन बेबो रिउस कन्टेन्ट गोलैनानै जायासै आरो चेनेला जानानै आरो गोदान मोनसे खुलिबाय सोरां एस बि प्रेजेन्ट खुलिबाय बेबो गुगल एड्सनि प्रब्लेम जानानै मनिटाइज खालामनो हायासै आरो माबाखौ दांफिनलायबाय ब्रिभस बि प्रेजेन्ट चेनेलखौ दांफिनलायबाय बेबो खनसे जाबाय बेयावबो कपि स्ट्राइक मोननै गोलैबाय आरो रिउस गोलै जाबाय बेखौबो खालामनो हायासै राग जानानै थारमाने चेनेलखौनो दानदों आं ओमफ्राय सोरां एस बिखौबो दानबाय ओमफ्राय नै दा kjCreation लास्ट बेखौबो दाखालि मनिटाइज एप्लाइ खालामदोंमोन बेबो रिउस कन्टेन्ट गोलैनानै जायासै दा 5 टाइम बेखौ नाजादों दा बेनि थाखाय लाइभ होगासिनो दं आङो अननानै लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामनो बावथारनांगोन दै वाच टाइमखौ थाब खालामनो नोंथांमोननि अननायजोंसो जोंबो दावगानो हायो ओरै आरो घटनाया मा खालामनो उपाय गैया मेंनायजों मावनो लागा जायो सब खामानिखौ उपाय गैया बे दुखु आं बेयाव बे चेनेलाव आङो स्टेज प्रग्रामबो गेजेर गेजेर होनाय जागोन बुंखानाय जायो माने मोसानाय जोङो बर' हारिनि आसार खान्थिखौ लानाय हिसाबै जोङो जानाय लोंनाय ओरैनो रिल्स भिडिअ ओमफ्राय फांसननि प्रग्राम मोसानाय डान्स भिडिअ लाबोगोन सिंगिं भिडिअ लाबोगोन कमेडियान्स भिडिअ लाबोगोन स्पिच मोजां मोजां गेदेर गेदेर लिडारफोरनि स्पिचफोरा लाबोगोन मोनफा गेजेर गेजेर आरो ब्लग भिडिअ'थ' जाखासिगोनानो चेनेला kjCreation हिसाबै आरो बेबायदिनो गेदेर गेदेर चेनेल दंबावो जेरै kjCreationआबो बेबायदिनो होयो आंबो बेबायदिखौनो लादों बे आरो घटनाया जोंनि गेजेराव मोजां मोजां चेनेल दं जोंनि रुपै एरियायाव दा मनिटाइज जाजोब्बाय बिसोरो आंसो लास्ट टाइम थालांगासिनो बेखायनो नोंथांमोना बे kjCreation चेनेलखौ लास्ट टाइमखौ नोंथांमोननि सापर्टजों मनिटाइज खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आंनि kjCreation चेनेलनिफ्राय अननानै सोरबा नायदोंब्ला मिनिनाङा माने टिक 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 माने दासो सोलोंनाय हिसाबै आरो दिनैनि ब्लग माबा बिदिनो
अरायबो नायबाय था शेयार खालामबाय था कमेन्ट्स खालामबाय था आरो लोगोसे जोंनि चेनेलखौ दावगाहोनो बयबो नाजानांगौ बेखिनियावनो आंनि kjCreation लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे खुलुमबाय इसोर भगबान इसोर दोनथ'नाय जाबाय दे इसोर दसे ओरैनो जास्ट लास्ट थाखाय आदसा लास्ट टाइमाव सोरबा सासे फैदों अननानै कमेन्ट्स खालाम बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय थेंक इउ फर वाचिं नोंथांमोन बहुत